फैबाय नै हे गाइस हेल' इन्डिया दिनै टंला कलेज टाउन एसे देखायगोन गाइस मोनसे खामानियाव थांनो नागिरदों बे ब्र'नि एडमिट लायनो स' नोंथांमोना नायदो बाक्सानिफ्राय नावकाटानिफ्राय टंलायाव थांगोन जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट वाव नै जा समायना बोथोरा दिनै थान्दा गाइस लेट्स गो टंला स' बिथां ब्र'आ मोखां देखायनो होआखै आरो आंखादो स' बिराद मोजां दिनै बोथोरानो लोगोफोर लोगोफोर दाहाय टंला टाउन मोनबाय दे लोगोफोर टंला टाउन उदालगुरि डिस्ट्रिक्ट अके नोंथांमोना टंला टाउनखौ एसे नायदो लोगोफोर चलो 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 लोगोफोर दाहाय टंला सारियालि मोनबाय ओरैजाय मंगलदै ओरैजाय पानेरि ओरैजाय नै टंला कलेज रोड लोगोफोर चलो चलो टंला कलेज मोनथारसिगोन लोगोफोर लोगोफोर फाइनालि टंला कलेजाव एसे हाबनोसै लोगोफोर नोंथांमोना बे टंला कलेजखौ नुवाखैब्ला नायदो एसे उदालगुरि डिस्ट्रिक्टनिनो टंला कलेज माने टंलायावनो दं आरो टाउननि उदालगुरि थांनाय रोड दै लोगोफोर नायदो एसे टंला कलेजनि भिउखौ नै लोगोफोर नै टंला कलेज लोगोफोर नायलांबाय नै लोगोफोर जायफोर सिख्लाफोरा बे टंला कलेजाव फरायो नोंथांमोना नायना लादो गार्ल्स कमन रुम भबिष्यतआव नोंथांमोनाबो बेयाव फरायनो फैनांगौ जानो हागौ बेखायनो नायदो नै गार्ल्स कमन रुम टंला कलेज आरो नै लोगोफोर टंला कलेज केन्टिन नायदो लोगोफोर नाय टंला कलेज केन्टिन लोगोफोर टंला कलेज नै लोगोफोर बायजोनि जिरायग्रा खथा ओरैहाय साइकेल दोननाय लोगोफोर टंला कलेज लोगोफोर नायदो टंला कलेज लोगोफोर नोंथांमोननो टंला कलेज आं देखायगासिनो दिनै भबिष्यतआव फैनो हागौ नोंथांमोना बा फैनांगौ जानो हागौ बेखायनो टंला कलेज देखायदों नोंथांमोननो नै गोदो आं बेयावनो फरायदोंमोन लोगोफोर टंला कलेजाव नै लोगोफोर टंला कलेजखौ गोजौ बानायगासिनोब्रा जोंनि समाव गैयामोन बैबो नै लोगोफोर बेखौबो गोदान बानायलायबाय टंला कलेजाव सोलायजोब्बाय टंला कलेजाव वाव नै गार्ल्स टयलेटनो लोगोफोर वाव मोजां नै बयस टयलेटनो टंला कलेज नै लोगोआ टंला कलेजाव एडमिट लांनो फैदों आरो लोगोफोर एडमिट स' दिनै कलेजबो अफ अब्लाबो नोंथांमोन आं दिनै भिउ देखायबाय लोगोफोर टंला कलेज लोगोफोर नैबे अफिस नटिस बुक बायदिसिना प्रग्राम दोनो आरो बेयाव दै नै लोगोफोर बर' बिफान इन्जुर लाइसि टंला जौमा फरायसालि टंला नै नायसो नाय स' लोगोनि एसे खामानि दंमोन नायसै लोगोफोर नै लोगोआ लाइन थादों एडमिट लोगो आंना BC फरायगासिनो नालाय एडमिट लायनो थांदोंमोन आरो आंनि लोगोआ दै लोगोफोर अफिस लोगोफोर नोंथांमोननो आं फांनैसो बिफां देखायनि दै नै क्रिसमास ट्रिनो जोबोद समायना आरो बै फांसेया मामोनथाय देबदारुनो लोगोफोर नाय लोगोफोर बियो बयस टयलेटनो बिराद बोसोर जाबाय
टंला कलेजाव हासु मोनाखै दिनै हासु लांनोसै आरो बोसोरब्रैनि उनाव फैदोंमोन टंला कलेजाव लोगोफोर टंला कलेजाव बेयावनो फरायदोंमोन आरो लोगोफोरा हासुनोसै टंला कलेजाव रथ' लोगोफोर हासुगोरनि दे जाबाय लोगोफोर जाबाय लोगोफोर टंला कलेजनिफ्राय थांलायनोसै टंला टाउन देखायनोसै टंला टाउन नैबेनो सिदा थांब्ला उदालगुरि नैबेनो टंला कलेजा टाटा टंला कलेज टाटा लोगोफोर नोंथांमोना टंला टाउनखौ एसे नायबावदो दै लोगोफोर टंला टाउन उदालगुरि डिस्ट्रिक्ट अके लोगोफोर नै बिल्डिंआ दाबो दं लोगोफोर गोदो 5 बोसोरनि सिगाङाव बे बिल्डिंखौ नुदोंमोन लोगोफोर दाबो दं नै पानेरि रड टंलायाव थावानो गैला माथो नै आयो माने लोगोफोर थाव दिपुआनो बन्द लोगोफोर मिथिला मा जाना दं मानि थाखाय बन्द दाहाय जों एसे थावआव सोनो फैलायदों आरो दस्रासिं टाउनानो अबसे टंला टाउन लोगोफोर जों दाहाय टंला स्टेशनाव एसे बेरायफैलायबाय नोंथांमोना नायलायदो टंला स्टेशन लोगोफोर नै लोगोफोर टंला स्टेशन दाहाय लोगोफोर डाइरेक्ट टंलानिफ्राय जों नावकाटा थांनो लाबाय आरो लोगोफोर दाहाय जोङो न' फारसे फैबाय लोगोफोर फैबाय टंला टा मोनसे जायगायाव थांनो होननानै स्टप रड क्ल'जनो फैबाय नै चल खाफाल मोनदा बिराद भबिष्यतआव दिनै बेबायदि जादों आरोखि लाइफआव फार्स्ट टाइम बिदि दै मोनसे लामायाव आन्दायफैबाय जों सयथिबो फै आइ हाहा माने लोगोफोर न' फारसे फैनायाव मोनसे लामा आरोखि दलं बानायदोंनो बेनि थाखाय लामाखौ क्ल'ज खालामदोंमोन अके जेबो नंला लोगोफोर टाटा बाय दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर बाय टाटा